खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे गोनां खौरां मोनद' हादोरफोराव कौटि सुबुंफोरा बाहायग्रा WhatsApp एपखौ बेन खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। रासिया, नर्थ करिया बायदि हादोरफोराव WhatsApp एपखौ बन्द एबा बेन खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि हादोरफोरनि राजखान्थियारि सामलायनो आरो रैखाथिनि दाहारफोर आरो नखरारि टेलिकम हाबाफारिफोरखौ गोनांथि होनो थाखाय WhatsApp एपखौ बन्द खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। दिनै सानसेनि हाबाफारिजों आसाम बिधान सभानि जर'खा जथुमा खुंफुंनो साखाफारा जादों। बे जर'खा जथुमायाव सदनाव भारत रत्न सुधाकान्त भुपेन हाजरिका बिथांमोनखौ गोसोखांगोन। जर'खा जथुमानि गेजेरजों सोंनाय फिननायनि हाबाफारि थानाय नङा होनना खौरां मोननाय जादों। फैगौ 12 जुन खालारखालि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा आसामाव फैगोन होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा श्रीमन्त शंकरदेव बान्था गथायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिबाजैया देहायारि जेंना जानायखौ जों बयबो मिथिनो मोनखाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिबाजैया देहायारि जेंनानि थाखाय गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटेलाव फाहामथाय लाबाय थानायखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा थांनाय मैया नायगिदिंहैदों। बिटिसि बिसायख'थिया साखाथि सफैनाय लोगो लोगो गुबुन गुबुन हान्जाफोरा थियारि जानायखौ जों नुगासिनो दङ। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस हान्जाया मोन 40 बियाबाव बिजाथि फसंनो थियारि जादों। अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि नेहाथारि पृथ्वीराज साथेया थांनाय मैया क'क्राझाराव बे बाथ्राखौ फोसावदों। आसाम सोरखारा 2025 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि थाखाय सोरखारि न' मोनै सुबुंफोरनि थाखाय गासै 3,76,000 न'फोरखौ रायजोनि गोरिब सुबुंफोरनो होनो फोसावदों। सोरखारि न' मोनै नखरफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सोरखारा रायजोनि सोरखारि न' मोनै सुबुंफोरनि थाखाय 1,20,000 रां होनो फोसावदों। बे रांखौ सोरखारा पाक्का न' लुनो थाखाय होनाय जागोन। नोंथांमोना सोरखारा फोसावनाय बे रांखौ मोननो थाखाय माखासे फोरमान बिलाइफोरनि गोनांथि जागोन। सोरखारा गोदानै 3,76,000 न'फोरखौ रायजोनि गोरिब सुबुंफोरनो होनो फोसावदों। जायफोर सोरखारि न'फोरनि थाखाय आर'जलाइ होआखैमोन बिथांमोना आर'जलाइ होनो हासिगोन। फोसावनाय बायदिब्ला मुलाम्फा मोनग्राया पेन कार्ड, आधार कार्ड, भटार कार्ड आरो बोसोरारि आयनि फोरमान बिलाइ थाथारनांगोन। सोरखारा फोसावनाय बायदिब्ला pmamis.gov.in वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना सोरखारि न'नि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। ब्राजिलनि स्टार फुटबलार नेमारआ बे समाव गेलेनायनिफ्राय गोजानाव दंथ'यो होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कभिड-19 बेरामजों गाग्लोबजाना दङ। फुटबलार नेमारआ मानास हायुङारि पार्कआ 2024 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि दावबायारि बोथोरनि समाव 1.58 कौटि रां आरजिनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बांसबारि रेन्जनि रेन्जार बि बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बे समाव पार्कआव गासै सा 64,463 दावबायारिफोर फैदोंमोन जेराव सा 60,744 नखरारि दावबायारिफोर आरो सा 3,719 गुबुन हादोरारि दावबायारिफोर दंमोन। पार्कनि बिबानगिरिफोरा थांनाय 8 दानाव जाफुंसार महरै 1.58 कौटि खाजोना दिहुननो हादों होनना खौरां मोन्दों। 2023 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइनि दावबायारि बोथोरनि समाव पार्कनि खाजोनाया 1.3 कौटि रांसिम सौहैदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। बिटिसि सोरखारा बाइख फोरबो एबा बाइख उत्सबनि थाखाय फैगौ 11 जुन अक्ट'आव रिस्ट्रिक्टेड हलिडे महरै फोसावबाय। पर्बतजरा बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा फारटु गामियाव थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएल बानायनो नागिरनायनि सायाव फाग्लिजरा
गामियाव खौरां लाहैदों। बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मनचनि वर्किं प्रेसिडेन्ट दावराइ देख्रेब नार्जारि लोगोसे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि एडभाइजार राजु देउरि बिथांमोन आरो बारग' बिअ अमरसिं ब्रह्म बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।